खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 25 सेप्तेम्बर 2020 शुक्रबार। फैदो दिनैनि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बिटिआर गोरोबथाखौ दानसेनि गेजेरावनो मावफुंनो लानायनि बेलायाव बिटिएडिनि मुंखौ बिटिआर खालामनाय जाबाय। बिटिआरआव गामि सोनाय आरो दानख'नायनि थाखाय कमिटि दानाय हाबाफारिखौ आसाम सरकारा मावफुंबाय। दानसेनि गेजेरावनो बर' अट'नमास काउन्सिल दाफुंनाय आरो बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै बाहायनायनि फारिखौबो दानसेनि गेजेरावनो मावफुंनाय जागोन होननानै आसामनि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों। जोबोर मोजां खौरां। दिनैनिफ्राय बिटिसि एबा बिटिएडिखौ ज्राब गारनानै बिटिआर बुंनो हासिगोन। आसा खालामो बिटिआर सरकारा जायबा बिटिआरखौ सालायगोन बिथांमोना जोंफोरबायदि फिसा गोरिब इउटुबारफोरखौ एसे नोजोर होगोन होननानै। मानोना जोंबो एसे मददखौ लुगैयो जोंनि बे बिटिआरनिफ्राय। लोगोसे बिटिएडि आर्मिया खौरां मेलाव मैयाहाय जिएसपिनि आखायाव एबा नब कुमारनि आखायाव आयेननि बेरेखा हाथियार दं होननानै बुंनाया नंखाय होननानै नब कुमारा बुंदों। आरो जायबा बुंदोंमोन तनजित सरनिया बैखौ पुलिसा थाबैनो हमनांगौ होननानै खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। गुबुन फारसेथिं बिटिसिखौ बिटिआर खालामनाया आयेननि बेरेखा खामानि होनना बिथां हाग्रामा महिलारिया बुंदों। कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानाय समाव रायजो बेंगिरिया बिटिसिखौ बिटिआर खालामनो नागिरनाया आयेननि बेरेखा खामानि मावदों होननानै बुंदों। बे जाबाय निउससो, नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा, आं खौराङाव मोननायखौसो होफादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय चिरां जिल्ला बिपिएफनि मावख'निफ्राय डिसि मावख'सिम बिटिसिनि बिसायख'थिखौ रायजो बेंगिरिनि सामलायनाय सम जोबनायनि सिगाङावनो खुंफुंनांगौ होननानै दाबि खालामदों बिपिएफ हान्जाया। लोगोसे हेमन्त बिश्व शर्माया इलेक्सन कमिसनार नङा बिटिसिनि बिसायख'थिखौ खुंफुङालासिनो सोमावसारलांगोन होनना हाग्रामा महिलारिया डु अर डाइ लिभ एन्ड लेट लिभ सान्थिजों हाबाफारि लागोन होननानै बुंदों। गुबुन खौराङा जाबाय दान मोननैसो सिगां जोंनि बे बिटिआरआव गोबां हाथियार आरो गावग्रा गुलि मोन्दोंमोन। नाथाय बेफोर हाथियार आरो गावग्रा गुलिफोरा सोरनि बेखौ दासिमबो आसाम सरकारा फोरमायनाय जायाखै। सोरबाबा सान्दों बारग' एनडिबिफोरनि आरो सोरबाबा सान्दों आलफाफोरनि। नाथाय बेखौ दासिमबो आसाम सरकारा फोरमायनाय जायाखै। जेब्ला फोरमायगोन नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलाव भिडिअ खालामनानै फोरमायगोन। लोगोसे जम्मु एन्ड काश्मीरनि अनन्तनाग होननाय जिल्लायाव सानै लाश्कर इ तयबा हान्जानि टेररिस्टफोरखौ सिकिउरिटि फर्स हान्जाया दिनै दहाय फुङाव गावथारनो हादों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय दिनै भारत बन्द होदोंब्लाबो माखासे रायजोफ्राव बन्दखौ मानियाखै। जोंनि बे आसामनि माखासे जायगाफ्रावबो बन्दखौ मानियाखै, जेरै गुवाहाटिफ्राव मानियाखै। बेबायदिनो माखासे रायजोफ्राव भारत बन्द होदोंब्लाबो बन्दखौ मानियाखै। बन्दखौ मानियाखै माने आबादारिफोरखौ रेसपेक्ट खालामाखै। मानोना बे बन्दखौ आबादारिफ्रासो होदोंमोन। दा बेनिखायनो जाय रायजोफ्राव बन्दखौ मानियाखै बैसोर रायजोफ्रा आबादारिफोरखौ सनमान होआखै। नङा होमबा लोगोफोर? दिनैनि भारत बन्द होनाया जाहैबाय आबादारिफोरनि थाखाय बन्द होदोंमोन। लोगोसे मेघालयाव दिनै गोबां अखा हानायनि थाखाय लेन्डस्लाइड जादों। दहाय फुंनि 3:30 जादों आरो बे जाथायाव सासे सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। साबैसे थैखो बेखौ दासिमबो होथ'नाय जायाखै। जेब्ला होनाय जागोन नोंथांमोननो आंबो भिडिअ खालामनानै फोरमायगोन। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाबाय जोंनि बे हादोराव दिनै 86,052 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोन्दों। बेनिनो 1,146 जन सुबुंफोरा बे गिलु बालु भाइरासनिफ्राय थैनांगौ जाबाय। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। बाय बाय।